फैदों जों बिथांमोनखौ बरायदों आङो गिबियावनो फैबाय थानाय इंराजि गोदान बोसोर आरो क्रिसमासनि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिदों आरो दिनै बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल नि दैदेननायाव जि मोनसे सरकार सोलिगासिनो दङ बे सरकारा दिनै बोसोरथाम जाबाय आरो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन सरकारखौ उमुक तारिखआव बायगोन तुमुक तारिखआव बायगोन फैयै फैयै जोङो बोसोरथाम कमप्लिट खालामबाय बिनो बिथांनि बेसेबा गिदिर फैलार आरो थगायसुला आखला नुजादों बिथांनि पार्टिनि मानसिफोरखौ बिथाङा लाखिनो थाखाय सानफ्रोमबो थगायबाय थायो आरो सरकार सिफायगोन माबा खालामगोन होननानै बुंबाय थायो बेयो जेबो नङा जोंनि सरकारा बोसोरबा जोबोद मोजाङैनो सोलिगोन आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ जों जोबोद मोजाङैनो सुस्रांगोन फारसेथिं जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिगासिनो दङ एनडिएफबिनि खामानि जिखिनि थालांनाय बियो सोलिगासिनो दङ आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माखासे जौगालु खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंनाया बिथांनि स्वभाबखासो आगोलनि गोदो गोदायनिफ्रायनो बुङो नाथाय बिथाङा जोबोद गिख' दैदेनगिरि सासे मानसि बिनिखायनो बै समावनो बिथाङा बुंना दोनखादों नोंथांमोना नायगिरबा नुगोन जे जाय गोहोआव फैयो आं बिजोंनो थागोन होननानै मानो बिथाङा गावनि सायाव फोथायनाय गैया ओंखायनो सोरबा गोहोनि खाथियाव थागोन सान जेरै साना अखाफोरा साननि खाथियाव थानो लुबैयो सांग्रेमाफोरनि जोंनाया अखाफोरनि खाथियाव जेबो नङा दा बिथाङाबो बेबायदिनो बबेबा मोनसे गोहोनि खाथियाव थानानै गावखौ दादागिरि देखायनो नागिरो दा दिनै पावार गैया नालाय गोदाव सोराव जानानै बिथाङा ओरै थाङां ओरै फैयां जादों नाथाय नैबे थासारियाव हाग्रामा महिलारिया आरोबाव पावाराव फैनो हानाय माबानो हानाय बे थासारिया गैला पार्लियामेन्ट इलेक्सननि उनाव बिथांनि दखाना पार्मानेन्ट बन्द जासिगोन हानजा मानसिफ्रा आखाइ हमहैनायखौ बे इउपिपिएलनि नङा बे बिथांमोननिनोखा 17 इयार्सआव जाय मानसिफ्रा बिथांमोनजों दङमोन बे मानसिफ्रा गानानै फैजोब्बाय दा बे मानसिफोरनि गेजेरावनो साफा सानैखौ लानानै बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाय थायो नाथाय बे मानसिफ्रा इउपिपिएलनिनो मानसिखा थैंक इउ क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।